एप्रिल आरो बे 2 एप्रिलजों नोंथांमोननो आं मोननैसो गोदान खौरां लाबोदों। फुंनि बिदिनि नोंथांमोनखौ बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरदों। आसा खालामो नोंथांमोना साफ्रोमबो मोजाङैनो दङ आरो मोजाङैनो थाबाय थागोन। दा बेखिनि समाव नोंथांमोननि सिगाङाव मोननैसो गोदान खौरां लाबोदों। बेयाव फार्स्टआव नुनो मोनदों नोंथांमोना आसामाव गासै 7 जाबाय कर'ना भाइरासनि गासै केस जानाया। दा बेखौ नोंथांमोना नुनो मोनदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनो आपडेट होबाय थायो। बे आपडेट होनाय बायदियै बावैसो सान हरथात मोनानि हर गेजेरनि 12:15 बिथाङा गावनो आपडेट होदों। बेवहाय नुनो मोनदों गासै 3 मैयासिम हरथात 13 जानानै दङमोन। बेनिफ्राय आरो दा गवालपारा जिल्लानिफ्राय गासै 3 मोनदेरबावनाय जादों होनदों। दा बेनि गासै 16 जाफैबाय। 16 गेजेराव गासैखौबो नोंथांमोना नुनो मोनदों 3बो जायफोरा निजामुद्दिननिफ्रायनो फैजोबनायनोखा। दा बेखायनो जों साफ्रोमबो हुसियार जानांगोन। गावबागावनि ओनसोलाव निजामुद्दिननिफ्राय फैनाय सोरबाफोर नोंथांमोना खोनानाय दङब्ला नोंथांमोना बेखौ थाबैनो सुलाद हरनांगोन, खौरां हरनांगोन, जाहाथे नोंथांनि ओनसोला सेफ जायो। बेनि थाखाय नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय। मानोना सोरखारा जेसेबां नाजागासिनो दङ बिनि गेजेरावबो खारखोमानायनि राहा लागासिनो दं गोबाङानो। बिनि थाखाय नोंथांमोनहाबो हेल्प खालामनांगोन, रायजो राजायाबो हेल्प खालामनांगोन। नङाबा नोंथांनि ओनसोलावनो खैफोदा फैग्रोगोन। दा बेनिफ्राय नोंथांमोनहा नुनो मोनदों मुलुगाव गासै मुलुगाव 9 लाख बारबाय। 9 लाख बारबाय। मैयासो 8 लाखसिम दंहैयोमोन। दिनै 9 लाख जाबाय। गासै नोंथांमोना नुनो मोनदों 9,35,581 जाबायनो गासै केसेस। बेनि गेजेराव थैनायनि बिबाङा बांबाय 47,206 जाबाय। रिकभार्डआ 1,94,260 जाबाय। दा बेबायदि आरो गुबुन गुबुन हादोर बादियै नोंथांमोनहा बबेयाव बेसेबां जाखो, गोदान बेसेबां जादों, सोरसेबां थैदों, गोदान बेसेबां थैदों, गोजाम बेसेबां थैदोंमोन, बेखौ नोंथांमोना लिस्ट नायनोबा डिसक्रिपसनाव लिंक दं। बेयाव थांनानै नोंथांमोना डाइरेक्ट नायनो हानाय जागोन। दा बेजों लोगोसे नोंथांमोनखौ आरोबाव बुंबावदों नागिरदों बाहाय गासै रांखान्थियानो जस्लोबाय। बेथ' नंखागौखा बयहाबो। आरो जस्लोदनांगौनि जाथायानो जानानै फैबाय। आरो जस्लोबनायखौ जों साना लाबा गावनि जिउखौ रैखा खालामनाया जों बयनिख्रुइबो देरसिन जाबाय। बेनि थाखायनो साफ्रोमबो रांखान्थिनि जानाखि हाबा हुखा नोंथांमोनहा बेखौ रां खामायनायनि थालाव दिनैसिम लकडाउनबाबो गोबाङानो बाजार गलायाव मुवा बेसाद फाननाय बा लायनाय बा गुबुन गुबुन फालांगि खालामनायनि राहा नुनो मोनदों। दा बेफोराव नोंथांमोनहा बा खामानि मावहैनायनि सुलुद लानाय नुनो मोनदों। दा बेफोराव नोंथांमोनहा जानगाराव थानांसिगोन। बोथिनै जायोमोन बोथिसे जा, बेयावबो जेबो नङा। अब्लाबो जिबना थांनानै थानांगोन। बिनि थाखायनो नोंथांमोनखौ खावलायहरनाय जादों। बेनिफ्राय फरायसाफोरनि बागै आं मोननैसो बाथ्रा बुंनो नागिरदों। फरायसाफ्रा बे समाव मा खालामनो? कमप्लिट लकडाउननि थाखाय दा स्कुल कलेज गासैबो बन्द थाबाय। आरो गुबुना लकडाउन जायाबाबो स्कुला लकडाउन जानायनि चान्सआ बांसिन दङ। मानो होनबा बेयाव फरायसाफोरा गेदारिं जायो। दा बेनि थाखायनो गुबुन हाबा हुखाफोरा सोलियोब्लाबो स्कुला जोबोद उनहालागै खुलिहैनो हागौ। हथात स्कुल कलेज खुलिनायनि समा जोबोद उनहालागै जाहैनो हागौ। लकडाउना अपेन जाबाबो स्कुल कलेजानो जोबोद गिख्रंथावसिन जागोन। दा बे समाव बेनि थाखायनो फरायसाफ्रा न'आवनो गावबागाव बिजाब दङ, बिजाबखौ बांसिन फराय। आरो बिमा बिफाफोर, बिदा बिनानाव, न'खरनि फेमिलिफोरा जिहेतु लकडाउन जेरावबो थाङा। दा बेयाव बिथांमोनहा गावबा गावनो जानाखि रोंगौ बेखौनो सेयार खालामनानै गावनि न'नि मानसिखौ फोरोंनो नाजा। नङाब्ला फरायसाफ्रा ओरैनो जनानै थागोन। आरो जनानै थायोबा बिथांमोनहा फरायनायनिफ्राय जानगाराव थायोबा बिथांमोननि फरायनायनि गोहोआ खमायलांगोन। दा बेनि थाखायनो न'नि साफ्रोमबो बेखौ सेस्था खालामनांगोन। जानो हागौ नोंथांमोनहा स्कुल गैया, नाथाय टिउसन बायदिसिना लानायनि खाबु खालामना होनो सानदों। नाथाय बेखौबो नोंथांमोना कमप्लिटलि बन्द खालाम। टिउसनाबो मोनसे गेदारिं। मानो होनबा जोङो जिउसाखौ नुनो मोना। नसुंनानै मा जानो, लोगोमालाय मा जानो जों नुनो मोना। बे हिसाबै जों टिउसनखौबो बन्द खालामनांगोन। स्रोद लाखोमानायनिफ्रायबो जोङो बेखौ बारग'नो हागोन साननो नाङा। बेनिफ्राय नोंथांमोनहा मोनसे खाबुखौ लानो हायो। इन्टारनेटआव बायदिसिना गासैबो बिथिंनिफ्राय एक्सट्रा कचिं बा एक्सट्रा क्लास लानाय जायो इन्टारनेटआव गोबां इउटुबारफोरा क्लास लायो। गासैबो साबजेक्टनिनो बाहाय नोंथांमोनहा लेंगुवेजआल' प्रब्लेम जानो हागौ। इंलिस बा हिन्दी बा एसामिस बा बांला जायहा जेखौ रोंगौ बेखौ न'खरनिया एसे सेयार खालामनानै हो। नाथाय बर'बो दङ गोबाङानो। नाथाय बर'फोरनि इडुकेसन चेनेलफोरखौ फ्रायानो नाया, हाबा जाबांखौल' नायो। दा बेखौ जों मिथिगौ। आरो नोंथांमोनहा गाज्रि मोननो सानगौ फरायसाफोरनो मबाइल होआ होननानै। नाथाय 80%आनो मबाइलजोंनो थाखायोखा। नोंथांमोनहाबो बेखौ नंखाय बुंनो हाया। बेनि थाखायनो नोंथांमोनहा स्टाडिखौ लानांगोन। अर्थात इन्टारनेटनिफ्राय जों स्टाडि खालामनायखौ, सोलोंनायखौ जों लानांसिगोन। बियो बुंनो थाङोब्ला मोजांसो। न'आवनो थानानै जिहेथु फरायनो बा सोलोंनो हायो।
दा बेखौ लानांगोनसो। बेनि थाखायनो जेसेबां इडुकेसनेल चेनेलफोर दं बेफोरखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै बेनिफ्राय ला आरो नोंथांमोनहा पेजनिफ्राय गुगोलाव सार्च खालामनानैबो गोबांथार नोंथांमोना सोलोंनो हायो। दा बेखौ सोलोंनानै लानो हानांगोन। बेसिकेलि हायार इडुकेसन बा कलेज लेभेलनिया बेखौ लानो हानाय जायो आरो लवार इडुकेसननि हथात हाइ स्कुल सेक्सननिफ्राय आप टु प्राइमारिसिम बेखौ न'खरनि सोद्रोमाफोरानो मेनेज खालामना होनो हायो। हाइ स्कुलसिम हायाब्लाबो एम इ सेक्सनसिमखौ न'नि फेमिलियानो हायो, बिमा बिफायानो हायो, बिदा फंबायानो हायो, दा बिब' बिनानावफ्रानो हायो। बेखौ नोंथांमोनहा लानांगोन। दा बेखौ नोंथांमोनहा खालामब्लानो जाबाय। बेनिफ्राय सांग्रां जाया सोरनिफ्रायबा होननायाव नोंथांमोननि थाखाय आं मोनसे खोथा बुंनो सानदों। बेयो जाहैबाय सिक्रेट। नोंथांमोनहा साननो हागौ गोरोन्थि, नाथाय गोरोन्थि नङा। बे जाहैबाय नोंथांमोनहा दा गोबाङानो रांखान्थिनि बा गुबुन बिथिङाव जोङो जेंना जागासिनो दं। बायलाय फानलाय बेफारि। दा बेयाव जा एसे मोनो मैगं थाइगं बा गुबुन मुवा बेसाद बायनायनि बेलायाव जोङो फ्राय नागिरो, नोंगौ जानोबो नांगौ हिसाबै जों नागिरो। नाथाय बे समाव नोंथांमोनहा बेरामा सोरहा जादों, आसामाव सोरनाव जाखो बा गुबुनाव बांसिनै सोरनाव जादों, मुवा बेसाद फानग्राया सोर बांसिनै, बेखौ एसे सिन्था खालामनानै नोंथांमोनहा बासि बायनाया मोजां जागोन होननानै सानदों। बेयाव नोंथांमोनखौ डाइरेक्टलि बुङाब्लाबो नोंथांमोना हमनो हाबाय जानांगौ। मैगं थाइगं बेफारिफोर, दा बेफोरनिफ्राय नोंथांमोनहा बेसिकेलि बेमारि जानाय बिथांमोननिफ्राय जाबाय फ्राय गोजानाव था। नोंथांमोनखौ गुरैयै खावलायहरदों। बेनि थाखायनो गावबागाव गामियावनो जानाखि मैगं दङ बेफोरखौ सोलायलायनानै जा, बायलायलायनानै जा। बेनिफ्राय नोंथांमोना बायजोआव थांनो नाङा। दा बायजोआव थाङोबा नोंथांमोनहा निस्सय खैफोदा जागोन, बेखौसो आङो बुंनो सानदोंमोन। दा बे समाव नोंथांमोननि थाखाय सरकारनि बिथोनफारिखौ नोंथांमोना मानि, बेखौ बार बुंबाय थानाय जादों। इन स्क्रिनाव जाखांफैगोन गोबांथार बिथोनफारि। नोंथांमोनहा बे भिडिअफोरखौ क्लिक खालामनानै नायनो हानाय जागोन। चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै नटिफिकेसन बेलखौ, जाहाथे निउ आपडेटखौ नोंथांमोनहा लेटेस्ट आपडेटखौ मोनबाय थानो हानाय जायो। गुबुनफोरनो फोरमायनो थाखाय शेयार खालामना होनो हागोन। एसेनोसै, गोजोन्थों।